जागासिनो सायो गारनानै जाबावो जाहैदों बेदर Hello friends, welcome to my YouTube channel. Tomको आंनि चेनेलाव फिर से फरायहरनाय थाबाय स' दिनै भिडिअ दाम मिथिखाबाय जानो हागौ जोंना बिराद खामानि जागासिनो थारमाने खामानिनि थाखाय सोलाबथ'वाखै भिडिअ लानो स' खामानिनि भिडिअखौ नोंथांमोना खोन्थानाय जानोसै स' दायो भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै लेट्स गो नोंथांमोना नायलांबानो जाबाय आरो ना जोबजासिम मा मा जायो जोंना खामानिया स' दायो जों थांगासिनो जाहैबाय मालिकनो ओंखाम लायनो आरोना माने पार्सेल लायनांगौ ओंखाम ओमफ्राय जोंहाबो थांगासिनो जोंहाबो पर'था जानोसै आरोना पर'था पार्सेल जोंहाबो लाबोफानोसै नै संगासिनो ओमफ्राय दिनैना ओंख्रिया अमा गोरान भाजा पर'था ओमफ्राय दालिमोन आरोना ओमफ्राय नैबे जाहैबाय चिकेन साम्बार कानाडाफोरनि खामानि जोबलायबाय लोगोफोर जाग्लुंलायबाय नै जाग्लुंलायनोसै Just kayak gaikirni hot. Hah? Gaikirni. Gaikirni. Strawberry. Strawberry. Bodo. Jagra. Jagra. ओंखाम जानायनि फारि मैद्रुफुल दाउदै लाब्रा ओमफ्राय मान्दे भाजा आसार
दायो जों थांगासिनो कानाडाफोरनि फुजायाव आरोना ओंखाम जानो लेंहरदों आरोना बिसिना माने बोसोरसेयाव खनसे माने फुजा होनांगौ आरोना माने दाउफोर सिथारनांगौ स' बेखौनो जानो लेंहरदों आरोना माने संबाय बिसोर बाहायनो फुजाबो होबाय दायो थांसै आरोना नै बिदि फुजा होयो आरोना नै बिलाइ आरि खोबथेनानै मोनसे दंफाङाव जागासिनो आयौ गारनानै जाबावो जाहैदों प्लिसफोर खोनालाय जागासिनो खामानि जोबनानै ओंखाम जानोसै लोगोफोर खामानि गनानै बाहाय मोनजालायबाय जों जोंना रानग्राया जोंनि खाथियावनो आरोना इनि फिसाजा बाबु ತುಂಬಾ ಚಿಕ್ಕ ಬಾಬು नै बिसिया मालाय बिबार खागासिनो बेदर ಓಕೆ ಸ್ವಲ್ಪ ಬೇಗ ಬರಬೇಕಾಯ್ತು ಕೆಲಸ ಇತ್ತಲ್ಲ ಪಾಪ ನೀರು ಬೇಕಾ ಸಾಂಬಾರ್ ನಾಳೆಂತ ಸಾಂಬಾರ್ ಅಲ್ಲೇ ಬಿಡು ಸ್ವಲ್ಪ ಅಲ್ಲೇ ಅಲ್ಲಿ ಕೊಡ್ತೀನಿ ಟೈಗರ್ ಹಾಂ ಟೈಗರ್ ಮೋಟರು So dugikan lokang fresh sabar arna logoफोर ओमफ्राय नै आङो खामानि जाबा माबायदि भिडिअ लायो दामनानै नायदो आरोना मा जायो आंना खामानि मावबा मासेथिं जायो ओमफ्राय बेनि उनाव जोंना खामानिया दंबावो आरोना ओमफ्राय लाबाय थाला आं भिडिअखौ हगारग्रोनोसै आरोना ಇದನ್ನ 23